बाक्सानि बरमायाव टेट पास जानाय बिजाथिफोरनि गोख्रों दाबि। बिटिआर गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव जेनेरेल टेटआव पास जानाय फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होथारनांगौ। थाबैनो बर' बिजोंनि टेट पास जानायफोरनि साख्रिनि थिसनलाइ होनांगौ। थोजासे दङ, दा बेफोरखौ थिसनथाइ होनांगोन होननानै जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायदों। बाक्सा जिल्लानि बरमायाव बिटिआरनि टेट पास जानाय बिजाथिफ्रा उत्तम कुमार बसुमतारीखौ आफादगिरि आरो अनन्त बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै मोनसे गोख्रों अल आसाम बड' मिडियाम एलिमेन्टारि टेट क्वालिफाइड एस'सिएशन आफाद दाफुंनानै लादों। दा दिनैहाय जोङो बिटिआर ओनसोलाव थानाय बड' मिडियाम एलिमेन्टारि फरायसालिफ्राव लांदां जानानै थानाय फोरोंगिरि मासिखौ आबुं खालामनांगौ आरो स्पेशेल टेट खुंनायनि सिगां बिटिआर गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव जेनेरेल टेटआव पास जानाय फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होथारनांगौ, बे उद्देশ্যखौ लानानैहाय दिनै जोङो नैबे बरमा बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव जोङो जुथुमनाय जादों। दा जोंहा आसामाव दिनैहाय 9,354 फोरोंगिरिनि थाखाय दिनैहाय एडभार्टाइजमेन्ट होदों। नाथाय जों बेखौ नोजोर होयोबा नुनो मोनो जोंनि बर' मिडियामनि थाखाय एलपि सेक्सनाव 90थाल' मासि होनाय जादों आरो इउपि सेक्सन बा एमइ स्कुलाव 16 बेयाव फोरोंगिरिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट फोसावनानै होनाय जादों। दा जोङो खावलायनो लुबैयो जे गोबां जोंनि माहारियारि आफाद जेरै बर' थुनलाइ आफाद, एबसु बिथांमोनहा जोंनि बर' मिडियाम फरायसालियावबो मोनसे गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ होननानै बिथांमोनहा बुंबाय थादों। नाथाय जोङो दिनैनि जे आसाम सरकारनि जे बेबायदि एडभार्टाइजमेन्ट फोसावनाय हालोदखौ नोजोर होयोब्ला जों नुनो मोनो जे जोंनि बर' मिडियामा थैलांनाय फारसे थांनायखौसो जों नुनो मोन्दों। दा बिनि थाखायनो दिनैहाय जोङो 2021 मायथाइयाव टेट क्वालिफाइड जानाय साफ्रोमबो बिजाथिफोरा बे बिथिंखौ नोजोर होनानै लुबैदों जे जोंनि बिटिआर ओनसोलाव थालांनाय बा दासिमबो जोंहा बिटिआर ओनसोलाव नांगौ बायदि एडभार्टाइजमेन्ट मोनैयाव बा बेखौ होथारनांगौ होननानै जोङो लुबैदों। दा बेनि थाखायनो बिटिआर गभर्नमेन्टखौबो खावलायनो लुबैदों जोंनि बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि एलपि फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय फोरोंगिरि मासिखौ थाबैनो थिसननांगोन। मानो होनोब्ला जोंहा मोनसे हारिया थांनानै थानांगौबा रावा गोनांथार आरो रावा थांनानै थानांगौब्ला जोंहा मिडियामा गोनांथार। दा गुदि गैयाब्ला बिजौ गैया होननाय बायदि दिनैहाय जोंनि बर' मिडियामनि गुदि फरायसालिफोरा लोरबां थोरबां जालांनो हमदों। दा बे लोरबां थोरबां जालांनायखौ जोङो हमथानानै लाखिनांगौब्ला जोंहा गोख्रों दिनैहाय टेट क्वालिफाइड जानाय साफ्रोमबो राफोद क्वालिटि गोनां फोरोंगिरिफोर दिनैहाय दङ, थोजासे दङ। दा बेफोरखौ थिसनथाइ होनांगोन होननानै जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायदों। नैबे बाथौ आश्रम बरमानि सिङाव थानाय गोजौ फरायसालियाव जोङो 2021 मायथाइयाव टेट आनजादाव उथ्रिसार जानाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ लानानै अल आसाम बड' मिडियाम टेट क्वालिफाइड एस'सिएशन जों बेखौ दाफुंनानै लानाय जाबाय। दा बे आफादनिनो बिथां कुमार बसुमतारीया बे आफादनि आफादगिरि आरो आं श्री अनन्त बसुमतारी, आङो बे आफादनि गाहाय नेहाथारि। दिनैहाय जोङो बे आफादखौ बिटिआर ओनसोलाव थानाय बर' मिडियाम एलिमेन्टारि फरायसालियाव लांदां जानानै थानाय फोरोंगिरि मासिखौ आबुं खालामनांगौ आरो
लोगोसे स्पेशेल टेट खुंनायनि सिगां बिटिआर गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव जेनेरेल टेट प्रार्थीफोरनो थिसनथाइ होथारनांगौ। बे आफादनि गेजेरजों जोङो बिटिआर ओनसोलाव बड' मिडियाम एलिमेन्टारि फरायसालियाव लांदां जानानै थानाय फरायसालिफोराव थाबैनो फोरोंगिरिनि मासिखौ आबुं खालामनांगौ, बे थांखिखौ लानाय जादों। आरो नैथियाव जोङो स्पेशेल टेट खुंनायनि सिगां बिटिआर गभर्नमेन्टआ 2021 मायथाइयाव जेनेरेल टेटआव पास जानाय बिजाथिफोरनो थिसनथाइ होग्रोथारनांगौ। बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बे आफादखौ जों दाफुंनाय जादों। मानो होनोब्ला जोंहा मोनसे हारिया थांनानै थानांगौबा रावा गोनांथार, आरो रावा थांनानै थानांगौब्ला जोंहा मिडियामा गोनांथार। दा गुदि गैयाब्ला बिजौ गैया होननाय बायदि दिनैहाय जोंनि बर' मिडियामनि गुदि फरायसालिफोरा लोरबां थोरबां जालांनो हमदों। दा बे लोरबां थोरबां जालांनायखौ जोङो हमथानानै लाखिनांगौब्ला जोंहा गोख्रों दिनैहाय टेट क्वालिफाइड जानाय साफ्रोमबो राफोद क्वालिटि गोनां फोरोंगिरिफोर दिनैहाय दङ, थोजासे दङ। दा बेफोरखौ थिसनथाइ होनांगोन होननानै जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों खावलायदों।